सोरनि सिथाव सावनाय बेबायदि रायजोफोर कमेन्ट खालामा खोथा हरलायनो मा डिजाइननि संबाय आरोना बियो मैदानि ओमफ्राय नै बियो माबानि मा होनो मामोनलाय थागुनानि नै बियो थागुनानि सिथाव नुजानायाबो नुजाखाया आरो ओमफ्राय नै खोथेलायलायथियो बिथाङानो सिथाव एवगासिनो दङ दायो नै सिथावाव खांख्रेमजोब्बाय गावबायदि फाख्रा फाख्रिनो गस्ला बायदि एवगासिनो दं नै गावनि 진짜 우리 안 듣는 거든. 오늘 사. 오늘 콜라이 되네. 오늘 사라 이슬로 사려면. दायो मारै नै गाइसमोन नासो एवदों आङो नै बया जाखाबाय आरोना दायो आङो बेवहाय सामब्राम हरनोसै आं दासो सामब्राम हरगोन आरोना एवना लाग्रोआखैसै आङो जों एवना लानोसै बिजितलै मा खालामदों गोरोबफिलाय ओरै फिथ'थाय ओरै नाहरलाय नुबाय माबायदि फुङावनो बागान बारियाव थांनानै माबा मा होनो आयना नायहैबाय थायो आंहा नैबे इन्जुर गिजिजों खेबहरदों आरोना नै इन्जुरा गिजिमोन नालाय बेजों खेबहरदों नै मानसिया नोगोद देलायो आरोना नै आयो आयना नायगासिनो दङ